गोख्रों सासे प्रडिउसार गोदान ओंखारदों आरोना लोगोफोर स' बिथाङा बिराद फैसा खरसा खालामदों स' लोगोफोर दिनै गोदान भिडिअआवहाय फिन खनसे बयखौबो बरायफिननाय थाबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय स' लोगोफोर नोंसोर माबोरै दं आसा खालामो बयबो गासैनो मोजाङै दं जानांगौ लोगोफोर आंबो मोजाङै दं स' लोगोफोर आं दिनै नोंसोरनो मोननैसो खोथा शेयार खालामनानै माने बे भिडिअखौ लाबोनाय जाबाय आरोना लोगोफोर भिडिअआव सोरबाफोर हाबसनबायदोंबा स्किप खालामनाङा आं मा खोथा शेयार खालामनो नागिरदों स' नङाबा मिथिनाय नङा आरो सोरबा सोरबा थाम्बनेइलाव नायना मिथिखाबाय जानांगौ लोगोफोर स' लोगोफोर बे साननैसो आरो भिडिअ सफैयाबो बिराद लेट जागासिनो आंना स' टाइमनि आंखाल लोगोफोर ओमफ्राय आं दिनै फ्रि जादों जेरावबो थांथ'वाखै आरो अरुणाचलावबो थाङाखै नङाबा आङो आरो बे साननैसो खामलाबो मावहैगासिनोमोन लोगोसे दा एक्सुवेलि न'नि बारियावनो थानानै माने भिडिअखौ बानायबाय आरोना आं लोगोफोर नोंसिनि थाखाय स' लोगोफोर खोथायानो जाहैबाय आं दाख्लै गुजरातनिफ्राय फैयोबा जोंहा बिश्वनाथ सारियालि जयसिदि नगदायावहाय जोंहा आब' दैमु मोना सर्ट मुभि बानायबाय थादोंमोन आं ग्रेब लोगो मोनफैदोंमोन दा फाइनालि बिसिना सर्ट मुभिया रिलिज जाबाय आरोना लोगोफोर स' बेखौनो लानानै आं दिनै मोननैसो खोथा नोंसोरनो शेयार खालामहरगोन आरोना लोगोफोर स' दानि जुगावहाय गोबां मानसिफ्रा सर्ट मुभि एबा बड' फिल्म बर' हारिनि कालचार भिडिअ नायनानै बयबो मोजां मोनसै स' निस्सय नोंसोरबो मोजां मोनगोन बिसिनि भिडिअआ बिराद मोजां जादों आं फाइनालि मैया बिसिनि भिडिअखौ नायदों स' बिराद मोजां जादों आरोना ओमफ्राय जिथुनाखि फावखुंगुर फावखुंग्रि स' बिसोरबो जोंनिथिंजानिनो ओमफ्राय जिथुनाखि फावखुंग्रि एक्ट्रिसआ आगर गैयै आर'नाइयावहाय जिथुनाखि अनलाया गावनि बिसि लादोंमोन ना थानायावहाय दा हरावसो मोनगोन र' नोङो हिन्जाव होनलायनाया स' बिथांजोआबो जोंनिथिंजानो आरोना जुनुमाय एक्ट्रेस ओमफ्राय एक्टरा ओरैजा जोंनि देलायस्रि सोमखोर गामिनि निजोम एक्टर आरोना स' बिराद मोजां फाव खालामदों बिथांमोना स' निस्सय नोंसोर नायनानै बिराद मोजां मोनगोन ओमफ्राय आब' दैमुआ माने बिमा लादों आरोना एक्ट्रेसनि ओमफ्राय सर्ट मुभिनि नामानो जाहैबाय लोगोफोर आद्रा सिमां लोगोफोर आङो डिसक्रिपसनावहाय लिंकखौ होना होबाय थांना नायहैबानो जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय सापर्टबो खालामबो स' बिथाङा सासे बिराद मोजां प्रडिउसार स' गोदानै माने ओंखारनाय आरोना लोगोफोर ओमफ्राय जोंथिंजायनो प्रडिउसाराबो स' बिथाङा बिराद फैसा खरसा खालामदों बे जिथुनाखि आद्रा सिमां सर्ट मुभिखौ बानायनायाव आरो नोंसोरथ' मिथिखागौ नङा होमबा लोगोफोर मोनसे सर्ट मुभि बानायबा बेसेबांसो खरसा थाङो केमेरानि आरो जोङो फावखुंग्रि बायनांगौ जायो बेफ्राव बिराद फैसा खरसा थाङो स' बिथाङा बिराद फैसा खरसा खालामदों आरो इयुनावबो बेफोरबायदिनो मोजां भिडिअ नोंसिनि थाखाय एबा जोंनि बर' हारिनि थाखाय स' मोजां भिडिअ बानायबाय थागोन होननानै आसा खालामो आरोना लोगोफोर स' सापर्ट खालामहैबानो जाबाय ओमफ्राय जिथुनाखि सापर्ट मोनबाथ' आरो बियो भिडिअखौ बानायबायानो थाखागोन इयुनावबो जाहाथे नोंसिनि सापर्टजों जेरै फेमास आनिल पेटेकेलमोन आरो दाथ' गोबां फेमास मानसिफोर ओंखारगासिनो जाहाथे बिथाङा बैफोर फेमास मानसिखौ लाबोनो हानाय बायदि आरोना नोंसिनि सापर्टजों लोगोफोर बिथांनि इउटुब चेनेलनि नामानो जाहैबाय रानसाय फिल्म प्रडाक्सन आरोना लोगोफोर बे रानसाय फिल्म प्रडाक्सनाव थांबानो नोंसोरो बिसिनि आद्रा सिमां सर्ट मुभिखौ नुनो मोनगोन आरोना लोगोफोर आरो बेल' नङा मुभिया आरो मोनसे दंबावो दुंदाखाल बेखौहाय रिलिज खालामथ'वाखै माला रिलिज खालामो दा मेसेज मोनथ'वाखै आरोना रिलिज जाबा बे रानसाय फिल्म प्रडाक्सनावनो भिडिअखौ नुनो मोनगोन आरोना दिनै बे भिडिअखौ आङो बेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन आरोना लोगोफोर स' लोगोफोर थेंक इउ स' माच भिडिअखौ खोनासंजोबनायनि थाखाय थांनानै नायहैबानो जाबाय आरो सापर्ट खालामबो स' थेंक इउ स' माच लोगोफोर थाबैनो लोगो मोनफिनगोन दे भिडिअ बाय